सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गुथुमा साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मागो फोरबो फालिदों। जों मिथिगौदि सारा आसाम नाङैनो मागो फोरबोखौ दाब दाब जायगायाव बायदि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों आरो फालिगासिनो। जेराव मागो फोरबो फालिनायनिनो जोंनिसिम गोबां खौरां सफैबाय। बेखौबो बुंनांगोन दि मागो दमासि फोरबोआ बाथौ धोरोमजों मोनसे गोथौ सोमोन्दो दं। बेबादिनो बाथौ धोरोमनि गोबां धोरोमारिफोरखौ बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों मागो दमासि फोरबो फालिनायखौ नुनो मोन्दों। बेखौनो दुलाराय बाथौ गुथुमनि थिखाना होनाय नेमखान्थि बायदि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गुथुमा मागो फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गुथुमा गावनि बाथौ थानसालियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मागो दमासि फोरबोखौ फालिदों। गिबियावनो मोनफ्रोम निउस चेनेलनिसिम सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मागो फोरबोनि बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जोङो मागो फोरबोखौ बोसोरफ्रोमबो साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालियो। मैया संक्रान्ति दिनाव भेलाघर लावखार ओंखाम जानायनिफ्राय लानानै भेलाघर सावनाय बे हाबाफारिखौ मावबाय आरो बेवहाय जोङो गय खान्थाल थाइजौआव बाथि हाग्रा एबा थुरिजों गय दंफाङाव खायो। बे हाबाफारिखौ मावफुंनानै दिनै 1 मागो गोथार सान बे फुंबिलि समनिफ्रायनो जोङो दिनै फिरफिला बिरजेननायनिफ्राय लानानै गोथैसि बावनाय आरो गोथार खेराइसालियाव आर'ज मोनथिनायजों लोगोसे जोङो ओरैनो मागो फोरबोखौ लानानै सावरायमेल खुंनाय जागोन आरो बेवहाय जोङो मोन 66 गामिनिफ्राय बाथौसा बिथांमोनखौ जोङो लेंहरदों आरो बिथांमोना गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन आरो बेवहाय जोङो मोनसे गोजोनथाव खौरां बुंनांगोन। जोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि मानव गेदेर बुद्धदेब स्वर्गीयारि सार बिथांखौ जोङो बुंथिगिरि महरै मोननो हादों। बिथाङा सम बायदि 9:30 जोंनि हाबाफारिया जागायगोन। बिथाङा जोंनि बेसिम सफैगोन खोथा होदों आरो जोङो मोनसेखौ गोग्गाना लानांगोन, जों बाथौ धोरोमारि सिबिसुला एबा फोथायग्रा हिसाबै जोङो मागो फोरबोखौ जोंनि बाथौ धोरोमनि मोनबा फोरबोनि जोबथा फोरबो। बे जोबथा फोरबोखौ जों आबाद मावनानै गाजा गोमजायै जोंनि माइनावखौ दिखोनानै जोङो गोसो खुसियै मागो दमासि हिसाबै जोङो सौराय फिथा, एंथाब फिथा, थावसि बायदि फिथा सावनानै गाजा गोमजायै जोङो गोसो खुसि गोजोनै एकदम फुरथि खालामनानै जों फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो आरो बेवहाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों बेखौनो खावलायगोन। दुलाराय बाथौ गौथुमा जोंनो थिखाना होनाय धोरोमनि जा खान्थि थाखानाय बे बाथौ थान्दै बे लेखा संबिजिरनि गेजेरजों जोङो मोनफ्रोम हाबाफारिखौ दिनै नंगौ गोबां बुंनो नागिरो मा गोदान नेम निथि खालामदों, नाथाय जों गोदान खालामाखै। जिथु जोंनि थाखानाय बेखौ जोङो माखासे समफ्राव बावगारनानै गोमालांनो नागिरनाय बेखौ हयथ' जों दिनै एसे सोदांनायनि गेजेरजों जों बोखांनानै जोंनि थाखानाय फोरबोफोरखौ जों माबायदिब्ला गाजा गोमजा खालामनो हागोन आरो जोङो गोमालांनो नागिरनायखौ हमथानो थाखाय दिनै बाथौ थान्दैनि गेजेरजोंनो थांनानै जों मोनफ्रोम फोरबो आरो हाबाफारिफोरखौ गाजा गोमजायै मावलांनो सानदों। बे आरो जोंनि थांखिफोरा आरो बेखौ जोङो दावगाफुबोनाय जिथुनाखि लाइमोनफोर जों खावलायगोन, जों बाथौ थान्दैखौ बयबो फराय आरो बे फरायनायनि गेजेरजों बाथौ थान्दैयाव जाखिनि नेम निथि होनानै दोनदों बेजोंनो बयबो मानिलायनानै सोलिब्लानो हयथ' जोंनि बाथौ धोरोमा मुलुगनां जागोन, आं बेखौ मिजिंथियो आरो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला
9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।